सिख्लाफोरनो हले बाक्सा जिल्लानिसो सना नांगौनो दे खेराखौ किन्तु चिरां जिल्लानि नांगौ ना दखनाखौ मानि नांगौमोनलाय दखनाखौ गाननो सेंग्राफोरा जेबो आइडिया गैथारा आबौमोन ना एसे फोरोंनांगोन बिसोरखौ दे सिख्लाफोरनो बाक्सा जिल्लानि सना नांगौ नङा होमबा सना चिरां जिल्लानि मा नांगौमोनलाय खेरा नांगौ नङा होमबा क'क्राझार जिल्लानि दखना नांगौ सेंग्राफोर सिख्लाफोरनो गोसथोनाय गैयाब्ला बेजोंनो फटायनो हागोन आइडिया दे आइडिया होनाय जादों थ' एसेबां मोजां मेथाइयानो दंखायो आरो जोंनि उदालगुरिनिफ्राय नांगौ फास्रा नांगौ नङा होमबा थ' बेखौ जोंना सिख्लाफोरा खननो थाखाय खावलायदों थ' बेखौ आं खननो आखायाव लादों जोंना सिख्लाफोरा एसे सायाव आंजों लोगोसे मोसाफैनांगौ सिख्लाफोर सायाव आंजों लोगोसे फै बयबो बाक्सा जिल्लानि दे खनफादो दे एसे बाक्सा जिल्लानि सना लाबोदों चिरां जिल्लानि खेरा लाबोदों क'क्राझार जिल्लानि दखना लाबोदों उदालगुरिनि जोमग्रा लाबोथारनांगोन एबार जोंना सेंग्राफोरा
सिखागोन सोरबा गोसो थायोब्ला गोसो थागोन लाइजाम गांसेसो हरब्ला हामगौ सिख्लाफोर हरफालानो लाइजाम गांसेसो हरब्ला हामगौ लाइजाम गांसेसो हरब्ला हामगौ लाइजाम गांसेसो हरब्ला हामगौ Thank you so much. Thank you. जोंना सिख्लाफोरा थांनो नांला सिख्लाफोरा आंजों लोगोसे जोबजासिम मोसानांसिगोन नङा होमबा रायजोफोराबो बारा गैला नङा होमबा एसेबां गोलाव खालामा